गारि लुट फैबाय दिनै नै नायनाला नै 400 ला गेजेराव माबानि थाखाय जितु 15 आगस्टनि थाखाय दा अफार सोलिगासिनो दै लोगोफोर माने लवेस्ट डाउन पेमेन्टआव होगासिनो नालाय थाबैनो कन्टेक्ट खालाम ओमफ्राय नोंथांमोना बुंबाय थायो नालाय स्टकआव गारियानो गैया होनना स्टकआव आंना जाहाया नै बेखिनि गारिखौ जुदि बेयाव सोना होयोबाथाय आं दा एकदम मानसि जिरायनोबो जागा गैयै जाखासिगोन आरो एकदम गैखाला जागाया ओंखायनो इसेबां अभार गारिबो सोनो हाया आरोना लोगोफोर बेनि थाखायनो लिमिट लाना फैयो आरो जेनेबा रुमाव जाहोजोबनाय बायदि स्टकआवलाय थायो एभेलेबेल नोंथांमोननो जि गारि नांगौ बेखौ मोनगोन नोंथांमोना स्टकआव एभेलेबेल थायो ओमफ्राय जेनेबा गारि आं बे डिलाराव जाहोनाय बायदि लाना फैयो ओमफ्राय नांब्रबगौ जायोबा बेलेग मडेला जुदि गैयाबाबो आं स्टकनिफ्राय दिहुनना लाना फैयो आरो दा जाहोगोन ना जाहाया बेसो दा प्रब्लेमा बेबो थेवबाबो नोंथांमोननि नै 15 आगस्टनि चइसनि थाखाय आरो एसे ट्रेभेल खालामनो बा मायावबा बेरायनो 15 आगस्टआव लवेस्ट बाजेटआव आरो एकदम ट्रेभेल खालामनो हागोन थावफ्राबो इमान जाया खिन्थु बै 400 बे एसे जागोन दे लोगोफोर नै बेयो दा बोख्लायजोबखांनायनि उनाव देखायगोन नोंथांमोननो दे मोजां क्लियार देखायगोन जोबजासिम नायदोल' भिडिअखौ दै नै लाबोजोब्बाय दे नैबे एन 160 सो ओमफ्राय बै डमिनार 400 ओमफ्राय नै NS 200 खौ लाबोबाय ओमफ्राय बे 150 प्लेन सिट गैयामोन आंनाव बेखौ लाबोबाय NS आथ' दंखायो ओमफ्राय माखासे लवेस्ट बाजेटाव नोंथांमोना ट्रेभेल खालामोबाथाय नै एभेलेबेल जाफैबाय दा गारिया ओरैनोलाय गारिया स्टकआव थाखायो लोगोफोर खिन्थु मा होनो स्टकनिफ्राय जेनेबा आंनाव बेयाव जाहोजोबैनि थाखायसो आं दिहुनजोबना लाना फैनाया नङाबाथ' जुदि हला एसे गिदिर जानायबा बे डिलारनिया होमबानो आं लाबोजोबनो हायो आरो गारिखौ खिन्थु बे हला फिसानि थाखायनो दोनथ'नो गोनां जायो साननैसो एकदम थेवबाबो नांब्रबगौ जायोबाथाय स्टकनिफ्रायनो दिहुनना होफैयो आरोना लोगोफोर टेनसन लानाङा कन्टेक्ट खालाम नोंथांमोना दे एकदम लवेस्ट डाउन पेमेन्टआव गगासिनो दा 15 आगस्टनि थाखाय अफार सोलिगासिनो आरोना थाबैनो कन्टेक्ट खालाम डिसक्रिपसनाव नाम्बारा दङ आरो स्क्रिनावबो होदों नाम्बारखौ नायनानै ला ओमफ्राय नायदो कन्टेक्ट खालामनानै बेनि उनाव आंजों कन्टेक्ट खालामखांनायनि उनाव एभेलेबेल बिन्दास मोननो हागोन आरो गारिखौ जोंहा नै गारि होफैग्राया दादाया बेयो बे नलबारिनिफ्राय फैदों दे लोगोफोर दहाय फुङावनो कन्टेक्ट खालामदोंमोन बेजों लाना फैबाय गारिखौ जाबाय नै एभेलेबेल टेनसन गैया लोगोफोर जोंना गारि थिखांग्रा जायगाखौबो नायदो माबायदि आंना लोगोफोर बाइक ख्रेबजोब्बाय गारिखौनो सोनो हानो नागिरा बिथिं ओमफ्राय मा बुंदो थाखा फैसानिबो खोथा थायो आरो बेयाव नैबे जेनेबा साब डिलार नालाय बेनि थाखाय इसिबां डिसिप्लिनबो खालामनो हाया जाहैबाय लामाया नै थिखांनाया बिराद खस्थ' जायो थेवबाबो बेयावनो फानबाय थाबावोसो आङो लोगोफोर सिनि गारिखौ दायो सोना दोननोसै ओमफ्राय सिंनिखौ माबा खालामबाय मेनटेनेन्स खालामबाय एसे दोननाय बायदि मेनेज खालामबाय आरो एकदम हाबजानाय बायदि बेखिनिखौ सोनोसै थाबैनो कन्टेक्ट खालामदो लोगोफोर एकदम स्क्रिनाव नाम्बारखौ होखादों आङो डिसक्रिपसनावबो नाम्बारा दंखायो आंनिया कन्टेक्ट खालाम होमबानो गोसो बायदि लाना थां आरो लवेस्ट डाउन पेमेन्टआव आं हरनो हायो नोंथांमोननो एकदम खमसे खम डाउन पेमेन्टआव खिन्थु किस्तियाथ' एसे बारा फैगोन दे लोगोफोर इन्टारेस्टफोराबो एसे बारा जायो जुदि नों लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै लायोबा आरो हायोबाथ' एसे बुरजा होबा मोजां खिन्थु गैथारियाव उपाय गैयियाव गारिखौ सालायनो लुगैयो नालाय खम डाउन पेमेन्टजोंबाबो दिहुनगोन आरो टेनसन लानाङा नोंथांमोना मिथिबाय फाइनान्स एभ्रि फाइनान्स एकदम गासै फाइनान्स एभेलेबेल दंखायो टेनसन लानाङा नै एकदम 400 ओमफ्राय NS खौबो 400 खौ लाबोनो नागिरदोंमोन लाबोयोबाथाय आरो जायगायानो थोआ जायो आंनिया बेनि थाखाय थाथ'बाय थेवबाबो नोंथांमोननो जुदि 400 NS नांगौबा कन्टेक्ट खालामहर होमबानो लोगो लोगो मोनगोन नोंथांमोना स्टकआव दंखायो स्टकनिफ्राय दिहुनना लाबोनानै होबानो जायो आरो नोंथांमोननो टेनसन गैया एकदम गोसो बायदि बाजाजाव जिखिनि गारि दङ मोनजोबखागोन नोंथांमोना स्टकआव आमदानि थाखाय गारिया खिन्थु आंनि जायगाया फिसा बेनि थाखायसो आं दिहुनजोबना लाबोजोबनो हाया आरोना लोगोफोर जियानो जा कन्टेक्ट खालामदो थाबैनो बे आंनि नाम्बारखौ स्क्रिनावबो होदों डिसक्रिपसनावबो होदों कन्टेक्ट खालाम गारि नांगौबा दे लोगोफोर जायगाया जादों बेयो नावकाटा ओमफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोलैबाय दाथ' सिगां बाक्सामोन खिन्थु दा तामुलपुराव गोलैबाय जोंना नावकाटायाव जायगाया आरोना कन्टेक्ट खालाम थाबैनो नाम्बार होखादों दे लोगोफोर गारिखौ सोनोसै आं दा जियानो जा ओमफ्राय बेनि उनाव मोजां देखायबावगोन आरो जायगाखौ लागाव फैबाय दिनै गोबावनि उनाव आरो खालि जाबायमोन आंहा स्टकआनो नायनानै लादो एसे स्टकखौ नै जाबाय दा दासो नै फुल जाबायना एसे फुल जाबाय लोगोफोर जियानो जा एभेलेबेल जाबाय गारिया बेखिनिखौ खेबबाके मेनेज खालामनो हायो आरोना केमेराफ्रा बक्स फैदों इसोर फाग्लासो केमेराया फैना लाना दे केमेरा दङ लोगोफोर जानला मोनला गारि खावनो फैलायनाङा
थ' जियानो जा नै माबायदि जाखो लोगोफोर थ' बेखिनि गारिखौ आं बेयाव सोनांगोन ओंखायनो जेनेबा बेयाव आरो गारिया एसे बुरजा जाना होयोबाथाय जेनेबा मानसि जिरायनो मानो जायगा गैया जायो नालाय ओंखायनो बेनि थाखायनो जेनेबा गारि बुरजा लाना फैनो हाया दे थ' बेखिनिखौ लाबोबाय दायो थ' कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना एभेलेबेल गारि या बिन्दास जाबाय नै लोगोफोर टेनसन गैला गारिनि थाखाय ओरैनोबाबो टेनसन गैखाया स्टकआव बिराद एभेलेबेल दंखायो स्टकआ बिराद गिदिरखा लोगोफोर जोंना एकदम देन्जार गिदिर स्टकआ थ' बेयाव एभेलेबेल गारि थाखायो खिन्थु जायगानि थाखायसो आं बुंखाबाय थादों लाबोनो हाया थ' जायखिजाया गारिखौ मोनगोन माबानि बाजाज कम्पानिनि गारिखौ आरो थ' NS 400 नांगौबाबो NS 400खौ मोनगोन आरो हिबि सिसि दङ जोंहा बेयाव डमिनार 400 थ' बेखौ मोनगोन 250खौबो मोनगोन एकदम एभेलेबेल टेनसन गैया आरोना लोगोफोर थ' जियानो जा कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना थ' थाबैनो कन्टेक्ट खालाम 15 आगस्टनि सिगाङाव हायोबा आरोना आङो सानडेआव आपल'ड खालामगोन बेखौ गाबोनो दा दिनै भिडिअ बानायदों आङो सेटारडेआव बानायदों बे भिडिअखौ आरोना ओमफ्राय सानडेआव आपल'ड खालामगोन थ' थाबैनो आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय दे थ' मानो होनबा 15 आगस्टनि सिगाङाव हायोबाथाय लानाया मोजां मानो होनबा लवेस्ट डाउन पेमेन्टफोराव नांगौ जायोबा मोनगोन आरोना खिन्थु बेनि एसे सायाव थांबाथाय डाउन पेमेन्टफ्रा एसे बुरजा होनो गोनां जायो थ' जियानो जा कन्टेक्ट खालामदो थाबैनो 15 आगस्टनि सिगाङावनो थ' जियानो जा नेनानै थाबाय नोंथांमोना कल खालामगोन होननानै लोगोफोर उपाय गैया अखा बांखा अखा बोथोर जायनाय माबायदि बोथोरनि स्टाइलफोरखौ बिराद दाउखा बिदै ना मा होनो दाउखा बिदै जाबाय ओमफ्राय आंनाथ' उपाय गैया दा अखा बोथोरबाबो डिउटि आंनि बेयो जिलारा दा गारिबो सोबाय नालाय ओमफ्राय गारिखौ नै थांलाय फैलाय लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय बिराद खस्थ' जादों हाग्राबारि जोबनाय नै गेटआनो जाला बेबो जाला ओंखाय दिनै रिपेयार खालामनाय जोङो रिपेयार दा बेखौ थबस्र' दानस'नोसै दानस'नानै ओमफ्राय बे नै खिनाखौ जेनेबा एसे ओरै थिखोनानै गारि गाखोनो हानाय बायदि खालामनानैसै आरो ना खर' गैयानो हा खर' गैयानो बेखौ दानस'थारनो ना ओरै मोननैल' बानायना दोना होनसिनानैखौ ओरै थ' लोगोफोर जों बेखौथ' दा बिदिनो एरख'नो हानाय नंला बुस्थुखौ थिखांना लाग्रोनोसै लागाव बोलो होना लागाव बेखौ फिनना लाग्रोनोसै मानि एराखै नोंलाय गोदान आङो नङा गोसा दोनबाबो फरनोसै बाबा जाबाय नै हाग्रा गोदानसो बेयाव जायगायानो दा हाब्रु जाजोबसिगोन नालाय जायगाया थ' दिनै एसे रिपेयार खालामनि जोङो बेखौ लोगोफोर ना उपाय गैया नङाबा कास्टमारफ्रा खस्थ' मोनो गाखोनाय मानाय एकदम बेजाल जायो गारि दिहुननाय बोख्लायनायनो थ' ओंखायनो गारिबो आरो बुरजा लाबोबाय नालाय दा एसे साफा खालामसै 15 आगस्टनि नामाव ना मा होनो थ' जियानो जा नायलांदो दे आदा दे बिदिनो मावनांगौ एकदम दिनै एकदम मालायनि सिखा गाहोजोबामोन जाबायलै नास्रायनानै लोगोफोर देन्जार मावबायलै जोंना आदाया एकदम मावथिखा लोगोफोर जायनो हाबा जायो खाफाल जोंगोन होननायसो बेजों बिराद मावथि लोगोफोर ओंखायनो सायख'बाय आं बेखौ खामानि मावनो थाखाय नै बिराद मावदो आंनावथ' आखाइयाव अबस्था गैया नै थेवबाबो जाखिनिखौ हायो मावफानोसै लोगोफोर ओमफ्राय हाग्राखौ दानस्रांना लाग्रोनोसै साफा खालामना लानोसै एसे दा 15 आगस्टनि कास्टमार जा फैयो बेखौ आंनि बायला जिला डिलारबाबो एसे जाहाथे फेसिलिटि स्टेन्डार्डखौ होनो हायो आरो बेनि थाखाय एसे साफा खालामगासिनो जियानो जा कन्टेक्ट खालामनो बावनाङा दे लोगोफोर थाब खालाम उनाव नङाबा गारिया थांग'नायनि उनाव आंनो बेखौ नांगौमोन होनना बुङो ओमफ्राय आंहा स्टकनिफ्राय लायना होफैब्रबनो गोनां जायो ओंखायनो थाब खालामनानै दे लोगोफोर नै आदाया जोंना मावगासिनो आदा लागाव बोस्रांजोब होननायसो ओमफ्राय नैखौ बानायनोसै गारि थिखोग्रा बानायनोसै जोङो बेयावनो उपाय गैया बे अखा नांनानै सेवजोबो बेयो थेवबाबो बेखौनो रिपेयारिं खालामनांसिगोन जोङो उपाय गैया नालाय लोगोफोर माबा आंनि दखाननि मिस्ट्रिफोरखौ नै सासे आरो फाग्ला फैलायदो मार अबेनिफ्राय मानसि फैयो नुवाखै लोगोफोर आंजों खामानि मावफानो मारदे फाग्लाफोरखौ मावहोलाबायनांगौ गोदाव सोरावनो एकदम
बेखौ मावलाय मावलांनांगौ एकदम फैसा थाइसेबो होनालासिनो बिदि मावना होग्रा मोनबाथ' मोजांसो नङा लोगोफोर बेखौ साफा खालामजोब्बाय आं बे लामाया बे थांग्रा माबा प्रब्लेम जादोंमोन नालाय बेखौ उनैसे मोनसे लाइनानो गारि गंसे उथिनो हानाय जाबानो जाबाय आरो लोगोफोर ना मा होनो जों दा बानायनानै थांसै दिनै एसे स्टेन्डार्डनो नेक्स्टआव माने कास्टमारफोर फैयोबा जाहाथे जेबो प्रब्लेम मोना बेनि थाखाय आरो लोगोफोर जियानो जा नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्टआवसो कन्टेक्ट खालामहरदो जायनो गारि नांगौ दे लोगोफोर नै मावनायाथ' मावगासिनो लागाव मारोदि स्टार्ट हाला मावलाबायगासिनो सोरखौबा मिस्ट्रि बे नापिद नैबे खानाय सिनग्रा नापिदखौ मालाय मावहोबायानो दिनै खामानि माथा मिस्ट्रि बै खानाय सिनग्रा दखाननि माबादे बेयो नापिदखौनो मावहोबायानो दिनै लागाव आदा मावलाबायनांगौ बिसोरखौ ओरैनो सालाफोरखौ ओरैनो जाहोयो नामा आं मालाबा गय खान्दिसो जाहोनायानोथ' हाला थ' लोगोफोर फाइनेलि जाबाय नै गारि थिखांनो थाखाय एकदम बिन्दास जाबाय दे टेनसन गैला ओमफ्राय डिलारसिम मोनफैबाय आरो मजा बिन्दास जाबाय लोगोफोर गारि थिखांनो थाखाय टेनसन गैला आंनो बेसेबां हेभि स्टेन्डार्ड नाङा बेखिनियानो थोयो आरो ना आंनि थाखाय बेनो काफि खालि गारि थिखांनो हानाय खोलैनो हानाय बेनो जानांगौ आरो जेनेबा बोख्लायनो हानाय थिखांनो हानाय सिंनि भिउआनो बेबायदि जायो हराव मोनायाव बाय गैया लोगोफोर बेनो आंनि बिजनेसा जियानो जा बारा गोबाव खालामबाय थानांलासै नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामदो ना मा होनो लोगोफोर दे लोगोफोर जियानो जा नाम्बारा होनाय दंखायो डिसक्रिपसनाव आरो स्क्रिनावबो होनाय दंखायो गले खावलायो नोंथांमोनखौ गारि नांगौबा बे नाम्बाराव कन्टेक्ट खालाम होननानैथ' दायो प्लिज कन्टेक्ट खालामदो लोगोफोर बाजाजनि जायखिजाया गारि नांगौबा 400 डमिनारखौथ' गोबां लायो सेंग्राफोरनि चइस थ' नांगौबा कन्टेक्ट खालामदो स्क्रिनावबो दंखायो डिसक्रिपसनाव दंखायो एकदम गले मिथिलायबाय थादों बे मोनसे बाथ्राखौ दे कल खालाम नोंथांमोना दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै बाय